जौमोन बैसोआव दिनै दोनथुम जानाय नों गोगोम माइहुं लाखिदों नोंनि मोदोम गंसे हारा। बेसेदि समायना नुयो नोंनि देहा मोदोम, रोजोबै अनज्लायना थायो ग्रोम ग्रोम रुजु रुमु। बिरबायदों हनै अख्रां सायाव हालि हालि बायदि दाव फालो। मिथि मोनलिया बाहैगोन बबे रायजोआव, मिनिबाला रैसुमै मेथाइ रोजाबलांदों हनै सुखु गोजोनै। सोर मिथिगोन सोर उदिस लादों बेबा बबे रायजोआव बाहैना थाइसे उदैखौ सुफुंना फैगोन। होदावरि रोमै रोमै फागुन सैथ्र दाननि रानस्राव बार बुबथिं बायदों गोरान हाद्रि बिलाइ बोदोर खालामो लाइमोन बिखायाव बिलिरना। बिरबाय होयो जोमनाय फास्रा बिलिरो दखना रोबै, मानिबा इसारा दिन्थिफैयो जौमोन बैसोआव दिनै। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर। आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।